아오 까이토 하마드라이 승로 카둥의 동 승롬디 보이도 클라이가 hin게 담승 신이 비신거 승 까이토는 승로 갸고 야 승가 승 갸파노 신이 보이도 동하는 바그이 승 까이토는 보이도 클라이 승 만누 갸파노 승 보노 보이도 클라이 동 담이 사바로 승 누갸 파노 사위만 수가 hin만이세 보이도 클라이만 마는 담어 승 사위만 수가 지수는 승 누갸 파노 Sini bekani bising tei, puitu klaiman bising tei, seng kai tono. Sini bus kango nugui tong, mokol bus kango seng nugui tong kai tono. Obosi. Te kai se seng nai nai o puitu di. Matthew chapter 18 verse 6. Abono seng puitu di bising go, sini bising go kebeng mu kai mano. Tomuno khorok sasuk ano puitu khlai tongnai abasra rongni bero khorok sasukno sunjok thi klaike aborongno totra holongda podoma khawai tejlango khi klai rumase hangkubo tabung nong kai tono puitu khlai tongo pheba bui sawi tongo tatal hini sawi tongo jisuno tatal hini sawi tongo pheba nong puitu khlai ma jago nin kebeng khai mano nang kai tono suri tongmani jagawa nono kebeng tuboi mano जों संसाराव दङबा सुनस गोनांव जों दङबा हे जोंनो केबें फाय अ केबें फायदेनो नों बाहायके कायतनो रङै कराखै दंनानि नों आ जागाव साव नायदि तमुनो खरकसासो नों पुइतु ख्लाय दंमा जागाव ननो केबें काहिंके आ बरंनि कौनो नों दाखानानि ताम हिंकान एलेमबागो फांफां साजागै दङ आ बरक ननो सुनजगो खिकलाय काहिंके नों बनो हलमदा खिकलायसे रमा हांगु बहिसाव नों nono kebeng itu ngopi apa neng kaham tongan nono hamya utarang naik tunggu a borok bai neng tak kedali hamya bai tak kedali kaham bai hamya pohor bai mana pundino tangsang iman ya abono kaitur bai soitan bo tangsang iman ya abono neng sawo nono jesupan kebeng naik tungtung kaitor bisingo neng tongkah hingke butuh klai tongkah hingke neng a borok bai tak kedali holong dak kiklai ridi ini sama ditambah holong dak abo hamya sigango ta mo kaituni je sunjo khlaine rongno bo holongda ba kheta layo kaituni ko puro ga abono sawan je puro puitu khlai tongo bukhawa wan subui kaitur bai gorni tongna nai nong nu khungo thangsa khlai puitu khlai tongna nai Hajon chapter 1 Bini 사즈라니 타니 사사론 Bini 사즈라니 타니 크나오이 너럭노 사만 거군가 어머 까이도른 가보헐 Bini 비신거 기사파나 모낙마 그래 동무노승 보바이 탄세게 동거네 사위 모나고 동케 승 거도고보 내 승 거고보 내 상고보 따다롱마세 응마클라이 타모는 까이도노 부족라이 동거네 nang kai to no yasago an Christian an giza thango deli ni giza thango ni tongo pia ba nang sumjogo se nang sumjongi samongo se nang khai dong nang sengjan boro rok no haige ni dongkha dongsa to khaga puja go rokha obo hai roga nang dong ke abo kai to no nang opuman se khai dong nang kai to no sini tri se sumjog nang sawi man tongo ena ba ka boro we nang sawi man tongo जों सुमजो खायगांगा तमो थैनानै लामा हिनि सावना दं बेबा जों काइटनि कक थाइखौ सावो फियानि दं बसलायनाया दाबो जों गिराव फायो काइटनि कक खोनाय आव सुखु गानि खोनाय दङ बेबा जों बोखाव जगै थां बेबा नगो थांगांगे जों तमो सिसानि बर बाय गोदालै तेसा हानि हाय जों सुमजोगो गोलगै थाङो आबो तमुनन जों काइटनि खा पहर बंखा पहर बिनथानि मुंसापनो मोनागरै गांगे संसारंखा आवोतो काइदुनो संसारसिनामो हायबानो बो संसार बाय जोंनो कागबि नि सावदैसा आबुन बागनो जों काइदर पहर गांगे बिनि को खनावै दंगांगे जों बनो पुतु खलाय दंना हिंगांगे दामो जों बो हायगेन दंना नांनाय दमो नों बनो पुतु खलाय दंतो दै नों सयतानि लामाव थाङै दङ बेयाबो नों साखा सिमि काइदनो पुतु खलाय दङनि दङ बेयाबो नि बिसिनि बोखानो काइदर सायमानो Jotono sawi man tongo nang tamu wan sugi tong nang tabu oro tong tunya tamu wan sukori tong abu bebak no kai to sawi man abun bago nyo
नों बबाय थानजाखि दङ हिनिसे मोनागौ दंखे जों गबो दिनै सामुंगबो नों जे सामुं खालाय दं माने कायटोनि सामुं खालाय दं माने जे नों कक सावै दं माने बसकां बसावै कायटोनि कक सावै दं माने आबो बेबा दादासि हिसा आबोनि बागैनो जों कायटोनि थानायाव जों जे एलेमबागो सामा हायके जों गबाय सिमिया सामुं बाय पुइतु बाय बोखाबाय खालाय जों दिनै सामुं दिनै बिसिङो नों फुंना नांनाय तमोन दिनै बिसिङो जों कक परा खालाय साना नांया दिनै तमुं दिनै कायरेक्टानि बिसिं फैनो दिनै बारान बरराव बेबा कायटोनो पुइतु खालायनाय दे खालायाराव दिनै तमुं बिसिं फैनो दिनै कायरेक्टानि बिसिं फैनो बरराव माने अबो कायसा कायटोनि बरक हमते हिनि साय माने आबोनो दिनै तमुंनो जों दिनै कायरेक्टानो फार्स्टलि जों सेन्स खायनो ना कायटोनो सिनोइ दंखानके कायटोनो पुइतु खालाय दंखानके दिनै कायरेक्टानो जों सेन्स खायनो ना तमुंनो नों साकनि सुंजों मोनसे सुसायमाया दंखानके नोंते खरसानो सावै आबोनो दातालों मासे गलाय नों कक सावै दं बेबा निनि बिसिनि कक अंखरि दं काहाम बेबा निनि दं हाया नों बयनुगै दं ओंखामके दा मुंनायबा आ जे सोलोङै दंनाय दिसे सानाय जोंनो फोरोंनाय जोंनि गथरसेयाव बाहाय ओंखामके जों साबु हिदांनायबा बाहाय जों तमुंनो गोथार खालाय कायटोबाय दं कायटोनि कक सावै जों बेजों खाय दं आबोनो सिनि तमुंनो जों सेन्स खायनो ना पुइतु खालायै जों कायटोबाय गोरनाय दं ना आबोनो देगासे नायनाय आं खालगै दं माने कायटोनि थानायाव बाहायके जों खालगै दंमोन जाकबनि 1 पतालि जागै गोजानाय बरक बो हामसाजा तानि हिनबा बो पतालि जागै गोजाके कायटोर बनो हामजाकनाय रगनो रोना हनै कक रमानि आलांमानि मटकनो मानानि खरसासो पतालि जागै बेलक जाके बो कायटोर आनो बेलगो हिनै ता सातु तामनि हिनबा कायटोर हामयाबाय बेलक जागै मानिया फिया बो साकपांबो खरसानो फानो बेलकया ताम हिसा नायजो जागाव नों कायटोनो पुइतु खालाय दंगै जों संसारो दंनानै कायटोनो पुइतु खालाय दंनाय रग बेलायखायनो कष्ट जों संसारनि दङ जों नुगै दङ मगल बायथां नुगै दङ जों खायना मुसुंगो बरबाय गोदालै दंनानै मुसुंगो जों फियाबा जों माबा संनाय कायटोर सिनि बसकाङो दङ जों कायटोनो माकिरि थाय कायटोर ओंखा गोथां बो ओंखा बहर संसारनि दङ बेबा मोनाक माने लामा सुमजंनि लामा अबोनो बागैनो जों कायटोर ओंखा बहर बो एलेमबागो सामानि बाहायगे जोंनो दंदि हिनि सा जों आबोनो बागै जों कायटोनो किरिमानो बागै संसारनि दङनो जों हाकसालते मा हाकसालनाय संसारबाबो मा दङ हायबानो दंफानो नों दंमा जागा दंदि हायबानो जे सुमजं लामायाव थांना नायै नों लाफि बारा सवै दङ गांगै नों बाहायगे आ जागानि कायटोबै फायमानाय नों आबो जे साकेबानो नों मासे मा फायनाय नों कायटोबाय दंखानके आबो सावर द पतालि जागै गोसानाय बर पतालि जागो माने तामबा जोंनो हामया गेबेङै दङ जोंनो हामया गुबुना नायै दङ संसारनि हामया गुबुना नायै दङ सुमजं गुबुना नायै दङ बेबा नों आ जागाव नों आ सुमजंनि बिसिंगो नों आ हामयानि बिसिंगो नों बाहायगे हामयानि अबै नों गुबुयो फायमानाय अबो गोसानाय बर गसि कायटोनि बर नों जमुना नुखुंगो पुइतु खालाय दंनाय रङ बो बिरमान बो मानो तामि हिमा नों आ जागाव कष्ट मानो कुलुं गोसांगो नों कायटोनो पुइतु खालाय दङ गांगे नों लुमिया आबो कुनु प्रब्लेम दंबा बरनि लामाव जतनो लुनाय सानाय फियाबा नों सिन बर रसुं हाया गदर कलायका हिंके तामो कायटोरानो बेलगो कायटोरानो सातोगो आं कायटोनो पुइतु खालाय दङ फियाबा आनो कायटोर खायरगया फिया नों अन्ते हिनि तासादि कायटोर न निनि नों आबोनो सयसुगै पतालि मानो सयसुगै दंमान खानके नों सुगना हानि लामानि मटकनो मानाय हिनि सावै रमाबो जागाव नों जागाव सावो खरसक सुपानो बे पतालि जाखे बेलक जाखे बो कायटोनो बेलगो हिनि ता सातुं फांफांगा सावै दो नों जेसे पानो बेलक जागै दङ फियाबा नों कायटोनो पुइतु खालाय दंदि कायटोनो बख्रब बोमै दंदि नों आ पतालि जागै नों गोरा खालाय दंखानके आ पुरुसे नों कायटोर लामानि मटकनो होनाय नों ख्रिस्टान नंगो हिनै गिर्जा फायो हिनै नों लामानि मटकनो मानानै हिनै दाखा दंदि कायटोनो पुइतु खालायनाय बिसिं दै नों कायटोनि ककथाय दै दंमाखा बिनि मुसुं दै खालायै बिनि एलेमबा कुबि ककथायनि बिसिं दै खालायै दंमाखानके आ पुरुसे लामानि मटकनो बरनाय
kaisa naya na Jacob ni no Jacob ni 1 ni 5 norong bera khorokse pano elem kurike bo aboni bagai kaito no satu hake kaito bono abono runai tamni hinba kaito bebak no khairo goi jako arkiru tamon tabuk sung ojago no ti khoroksa sung elem kuri ngi tong hinge kaito ne thani sandi kaito bebak no runai tamni hinba bo khlaiman ya mungsapan kure bi thani khlaiman ya mungsapan kure tongno nang elem kuri ngi tongo kaito ne kok sanani nang phan kuri ngi tongo nang kaito ne sani san ka hinge nang bupa no san ka hinge nang sani ma tong ka hinge bupa kuno dino riyang ya abun bagai no tamni hinba sung elem sanma abo kaisa ka hamsi kaito ne kok sanani bagai kaito ne surinani bagai abo elem kaito sungno jesakan runai जों मानिया हिनै तब उकलक उनसुरि थां आबरो कुन दिनो फानबो बसकांते आवबो मांगला जे जागा फानंथों लेखा फराव फानंथों निनि नखनि सामु फानंथों काइदनि कखै फानंथों जे बर मानिया तिदि फानं जे चाइ जंनाय बर अबरक से बसकां आवबो मान ति जागा फानो जे बर कक सानाय जे बर बसकांबो सोंनाय सार आंबो बुजियाखौ आंबो उंगियाखौ नै जे बुजिना चाइ जंनाय बर अ स्टुडेन्ट न तिसाराव जाजाबो जे बर जेरै पुरो परा मायां टंनै से बटरै बिनि सामु गाहामनि बागै टपारो सुदे नोंनि थांमान आबन बागै न काइटनि थादिओ मायानि मुंसाफन करे नों जे बर मायानि बिसिंगो टंगै टंगो ग्रो लास्ट बेन्च आसु टंगो आबरो गो मायान थांनाय जेबा नों काइटनि बसकांगो नों काइट फानौथुं जे सापानो नों गर गतर बसकां फानौथुं नों सिकांगो आवना आबन जों काइटनो फुटो फ्लाइ टंनाय र जों काइटनो एलेम सान्दि काइटनि थानि फान सान्दि सुरिदि नং मुखुंगो सुरि लादि नं मुखुंगो सारि खाइगाय नं मुखुं गाइसे सुरि लादि पान्दा खाइ लादि रेसाब लादि कक सालादि काइटनो कक सालादि साइसुं सुरि मा बाय नुखुं गाइसे सुरि मा बेलायदि फारेन दं नों साइसुं सुरि मानि आबो काइट नों साइसुं सुरि मा तो जावनो नों जेसे जागा फानो सुरिदि याबा नुखुं गाइसे कक बाक्सा खायै ननो काइट नुखुं खाइरि मा जागो नों कक थांजा खायै सुरि गांगे काइट बेलाय थांजागो बेलाय दं जागो अनong nukhung ano hasika hamjagoi tongo asuk ano khatungoi tongo onong nukhung ang bahai ke kahamati ti sawi man tabo bupharok busarok pora man khange busarok samung kahamo agu thangange buma buharok busuk hamjagoi tong जों असुंसानि बरक से आसuk hamjago hungke जोंनो tarnai kaitor जों samung kaham khlaigenge जों busuk hamjagno जों abote sudai kere ele bago जों abono mano जों kaitoni kok khnawi tong ke nung je sabano sandi norok musani baga pano tawana di norok suri san mang tongdi norok je san mani abono norok nodo na hisa amno baga no elam bag no pori di kaitoni kok thai pori di kaitoni kok thai nung bas mutu man yang ni man ang basu bas mutu nar man ya tiaba kaitoni kok thai mutu tong na ngai kaitoni kok thai mutu tong ka hingke nini kok thai hai nyong khula hai nai kaitoni kok thai nung je sa ga pano nung bas mutu nar ma yang ni mano याबो काइटनि कक थाइनो जों जतनो बोखाव दनना ना जों बुजु खायो सिमि हिनि दङो इंया काइटनि कक थाइबे गोरोंगै बबाय थांसा खायो बाहायके जों दङै मान सिनि दङनो सिनि दङनो जों बाजार बाहायके सलाय मान दङनो नों बुवा बहानि कक खनाया गांगे निन बुवा बहानो ना हामजागे अबो हायनो जों काइटनि कक खनाया गांगे दामो काइटनि जोंनो हामजागला फियाबा जोंनो काइट नाकारो नों सुमजक खलायै दङो नों साया लामा थाङै दङो फियाबो नों काइटनि थानि तेसा हायनो हाय नों यापिरि बारगै बनो माबसानो नों बर नाकार गांगे काइट बेलायनो माय गोनां बेलायनो खारंनो गोनां बनरंनो तेसाया बना गानाय नक नुखुंगो से बुवा जेसु फानो बोसा द्राक्सावै जुआक नंगै फेगै दंदं फियाबा बुवा बुहा बोसानो कुनदिनो हामनायनि साया बुनि दाबो ग्रम नि द्राक्सावै बुजागै दंखा आबुआ मकल मुक्तै ससरि रिं खायै ब बोसानो फियंनानै बागै बाहायके ब आ बुजाक माने यांनि फियगै दना नाय अब हायनो नाय दिसिनि काइट जोंनो आसो खामजाग माने बागै जिनि सुमसंनि बागै सि बक्रसो कान्दा बुजागै थिका गांगा जों वान सुगनाय जोंनो बोसका हामजागै दं जिनि लांमा सिनि अखथां काइट जोंनो बोसका हामजागै दं फियाबा जों
जों बयद' खालायो हिनि सावै दं ख्रिस्टान हिनि सावै दं पियाबा जों नुबै दं बाक्सा जोंजानि दं जामुं बाय गोदारि दं जों गोबां मानो नुबैबो दं अबनि बागैनो जों जतनो काइटनि गथाय फरमाबाय सिबिया बोखाबाय जिनि बयद' बाय जिनि बिसिंनि बोखाबाय काइटनि गोरोङै दं नांगौ जिनि दं जामुं जिनि नाहारमुं जिनि हिमानि जों बारान बर' बाहायगे दंनानै जिनि बेबा कारिटार जतनो काइटनि फोरोंसि जों आबनो बागैनो गाहाम खालाय दं नांगौ अब सुनंथं काइटनि गथाय दिनै किसे सामानि बिसिंदै काइटन खामानि खालायदों देबो सानान बागै आनो जरालवा हिनि आं खागाव जतनो ना हामबाय आं सुनिना किसा